कुसुगाव स्पर्ट एसोसिएशननि दैदेननायावहाय जिटिसि डिभिजन फुटबल लीग कुसुगाव ज'ना दिनैनिफ्राय जागायबाय। बेवहाय 32टा टीमा बेवहाय बाहागो लादों आरो बे खेलाखौ मानि थाखाय जोङो जोबोर गोसो होना मावदों होनना बुङोब्ला दानि जुगावहाय माने सेंग्रा सिख्लाफ्रा माखासे खेला गेलेयैनि जाहोनावहाय माखासे समाजनि गाज्रि आखल आखुखौ सोलोंनो नागिरदों आरो बिसोरखौ आजावना लानो नागिरदों। दा जौ जुवा ड्राग्स बेफोरखौहाय लानो जोंनि लाइमोनफ्रा आवगायगासिनो दङ। दा बैफोरखौहाय जोङो फोजोबस्रांनो हायो होनना बुङोबा गेलेनायनि गेजेरजोंसो स्पर्ट्सनि गेजेरजोंसो। दा बेनि थाखायनो जोङो मोनफ्रोमबो गामियावनो गामिफ्रावहाय बे गेलेनायखौहाय मोनसे एवारनेस हिसाबै लानांगौ आरो गेलेथारनांगौ होननानै बायध'था खालामनांगौ होननानै आं सानो। आं बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे स्पर्ट्सनि गेजेरजों जोङो मेन्टेलि फिजिकेलि गासिबो फिट जाजोबो। जोङो जुदि मेन्टेलि आरो फिजिकेलि फिट जानोब्ला जोङो मा खालामनांगौ स्पर्ट्स गेलेनांगौ। जायखिजाया गेलेमुखौनो जोङो गेलेनांगौ, अब्लासो मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो जाफुंसार जानो हागोन आरो। बेहाय 32टा टीमा बेवहाय बाहागो लादों, 36 टीमा बाहागो लादों। दा दिनैहाय जागोन सिगां अपेनिंआवहाय बारदै सिख्ला भार्सेस रघुनाथ FC नि गेजेराव जागोन आरो दिनैहाय अपेनिंआ। आरो दिनैनिफ्राय आरम्भ खालामनानै बेयो 1 दान 15 दिन बिदिनो बेयो खेलाया सोलिबाय थागोन आरो सानफ्रामबो जाबाय थागोन।